Hai guys, खुलुमबाय कामिसार बर'सनि जानानै फंबाय खबर गोसोफोर जों बरायगोन जाय दिनै काति फोरबो गतिके आं दायो मन्दिराव थांनो नागिरदों स' गतिके रायजोफोर नायबाय था रायजोफोर फिरफिरा बिरहोगोन दायो
Oi, gedra, sini ke sunahon, berar sapat sunahon, berakam boleh menanggut. So guys, दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय गतिके आं दा न'आव सहैबाय दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अननानै स' गाइस दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय।